बावगोन जोंनिनो आंगो बिहामजो राङापारा ओनसोलनिनो साबायखर थाबाय दायो मान बावगोन मिस दायो मान बावनो नागिरदों लंकेश्वर आदिया बिथांखौ मान बावनो नागिरदों खोब लुबैदोंनो आरिखौ फैनानै मानखौ बावफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो जोंजों लोगोसे दंफैबावो प्रबिन मैथा बिरमल जुनाली समायना बिथांमोनाबो जोंनि खाथियावनो दंफैजोबो दसे उनावनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन बिथांमोनाबो दंफैजोबो बिरमल मोसाहारि बिथां मिथिंगा बसुमतारिया दसे एंकर खालामगोन बे प्रग्रामखौ दान्दिसे सालायगोन बिनिखायनो मिस मिथिंगा बसुमतारिखौ प्रग्राम दान्दिसे सम सालायलांनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसेनो बिथांनो सोर सोर मोसागोन सोर सोर माबागोन बेफोर लिस्टखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर थाबाय दायो मान बावगोन मिस दायो मान बावनो नागिरदों फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो एक्चुअली मोगथाङा आंनि टाइटेलखौ माने भुल बुंबाय थादों बेनिखायनो आं आरो दा बुंफिननो सानदों आं एक्चुअली मिथिंगा बसुमतारि नङा आंनि टाइटेला मिथिंगा नार्जारिसो थेंक इउ एसे गोसो मथेयो आंखौहाय जास्ट ओरैनो नुबाय बेनिफ्राय एक्साइटेडमोन आं लोगो हमबाय गाइसफोरखौ लोगो हमबाय गोजोननाय थाबाय आं गोजोनाखै बारा आं फैनाय लोगो लोगो होबाय आं दसे नायबावनो लुगैदोंमोन रायजोफोर मैथा आं जोबोद दिननिफ्रायनो एक्साइटेडमोन लोगो हमनो थाखाय स्पेशेलि दिनै आंना जाफुंबाय नुबाय लाख'नोनो हाला आरो बैयाव दायनिया दंफैयो दे रायजोफोर दा नुगोन दायनि दंफैयो बिनिफ्राय मिस्टार सानजारिनि बबा दंफैयो बे बबायाबो जेन थेनसो लाना फैदों आङो रावबो बुजियाना बेयो रायलायनोबो रोङा जियानो जा आंबो बिनानाव मिथिंगाखौ लोगो मोननानै खोब गोजोननाय मोनदों माने आं एबार सिनायनो थाखाय बयखौबो माने नायनानै लानो होबाय नाथाय आंनि खोनानाय माब्रै इन्स्टाला बयबो नायो आरो लाइक खालामो साबस्क्राइब खालामो आरो शेयार खालामो जोबोद साबायखर बेनि गेजेराव मोजांसिन मोनो अब्ला मोसानो थाखायबो एसे गोसोफ्रा गुदुंसिन जायो नाथाय बुंनांगोन जों होआ जों जुमायनांगोन होआ जों मोजां बोसोरावबो जों प्राइज होआ जों जुमायनांगोन रावबो गैया थारमाने गाज्रि मोनदों बे गिदिरावनो मोनसे खावलायनाय बिदिब्ला नों बोरै मोनमारदों नामा बरिंथ' एसे मोनहांदों मानोना रावबो उत्तरखौनो आंनि थाखाय माने सेंग्रा नांगौ बेनो सेंग्राफोरना फैसा दंना गैया सोंदों ना सेंग्राफोरना फैसा दंना गैया बेखौसो सोंदों माबायदि सिख्लाफोरनो जोबोद फैसा खालामना लाना फैदों आं मिथिगौ बेखौ नै एफा मोजां सिख्लाफोर फैसानिल' राव आरो सानसुमै बसुमतारिखौ स्टेजसिम ओंखारबोनो थाखाय खावलायहरनाय जाबाय सानसुमै बसुमतारि सानसुमै बसुमतारि बिथांखौ स्टेजआव मोसाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय